Mati. Lai masih yang mudu. Lai kami. Ni. Jahat ini. Kayak फिथाइजों नाजों मोनजालायसिनो फुङावनो नै नाया आरो थाइगिरा नै दानखावखाबाय थाइगिरजों नाजों मोनजासिगोन आरो ना बरायबाय आरोबाव गोदान भिडिअ नै जोंहा बेमारिया मोखां सुखांबायनो ब्रास खालामखांबाय सानाबो ओंखारबोबाय नै स' दिनैनि भिडिअआव माबादि जागोन नोंथांमोना नायलांदो स' इन्टारेस्टबो जानो हागौ ना दुखुबो जानो हागौ जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो बोरै जागोन नुलांगोन आरो ना नायलांबाय मा खालामफैदों नोंलाय बेयावलाय हा सि सुनो सुइटार गोदानखौ दिनैसो सुगोन जोमामाया मानोथो बायना दोनफायो जोमाबा मानोथो बायना दोनफायो दख'ना गोजामनो होनि हे सुदो जल्दि थांसै आं जल्दि सुखांबो भैरबखुन्द जोंनियाव लोगोफोर आराम आरोना दैमायाव दैबो खावनाङा मानाङा सुनो थुदो बार' नै थासुमलि मोनजासिगोन जिदगासिनो थासुमलि जोंनिथिं थासुमलि होनोलै सोरनिथिं मा बुङो थासुमलिखौ नै बेयावबो सोमना दोनबाय दा जानोसै बाथोन देना जानांगोनलै गोसाहै बिदिनो जानो बाथोन बानलु बाथोन जाबाय आंहा बाथोना नै जाबाय बाथोना जाहैनोसै थासुमलिजों बरिया नै बेयाव जागासिनो नै आसुद मोना बेयाव नै थासुमलि बे बाजै बेयो आसुद आरो बेयो किसोर आंहाबो जानोसैलै हरदो लागाव बानलु बाथोन बरिया टेस्ट Karena panluatin. Karena papa sakit malah. Mawadi mau jahitnya yang. बरिया मोनजानो फानलु गोसा बाथोनदों जानो हाला नोङो हाला Kadin, engkau kononggo. जाबावगोन नै ना जावनो हायदों जोङो ना मोनगोन ना मोनाथाय नाखौबा मोनगोन ना मोना नैबेयाव जावगोन आरो ना नै सोरबा जावना लांखांसोबाय बेयाव जावबानो मोनसै आरो नास्राय हारि मोनो नै बेयाव जावखांबाय ओइथिं नायलांसै दा जावलांगोन ओरै खर'थिंबो दोंना गैयाथाय ना नायनोसै जावगासिनो ओरै जावो आरो ना नास्रायखौ माथो lai masih yang mudu lai kami ni lai takkan hari kailing kamu kailing itu ni masih ngenjen bay
Wah, ada mau sedang roh, naik lang mata. Masih menlewai nih nasrai. Nih, masih menlewai nih nasya hongkasni. Wah, gede amat na? menlewai. Nih, asik gak? Kerja le. Nah, kena mana sih? Oh, kongbai. Oh, ni nala gerak siang. Bila sini sendirian. Oh, kongbai na. Ninggalnyaไปjauh nan nih. Nah, tadi. Nah, bisa mungkin nak kedai ini benar nah. Nih. Apa? Cari baca. Kenjar lagi na gede-gede jakai nasi. Makam dong. Mami kong. Đâu có đất đâu lại. Đâu cái đồ. Cái mà đi ra này durbol mình đâu risi jasin đâu risi. Đâu có chỉ ra này cứ barang di chỉ ra nang ari na. Kita bin hea. Đâu theo cái thầy. Đâu theo này. Haldi rubai sambang itu. Gutku nudang. Bimadों थाङासै लिंबाबो आं ओंखाम जागोननो दायो जाहोनाव आखाइ सुहैबाय नै गोसोआनो जाबाय सुदो दे मोजां सुदो दा आंनिया ओंखाम खुरबाय सुना फैदो सुना फैदो बेदरबो होदों बा आंनिया बेदर होबाय नोंनो बेदर जाग्रा गैया रुलै गबसो दांबाय फिसा फिसासो जायो गोथाव दद'आ ओइलाय बेगें होनजा बेदरा गोथाव कुसन खोरा गोथाव नंगौना नङा जाहरदो जाबाय बेगेंखौ बख'बाय आंनिया नै खामाव होबाय बेदर जालाय गोथाव जा मानसि जागोन नै नोंलाय आमायथुबो मिथिलायबावोना आमायथु ना खिथिना जालायदों बिमानैनो लोगोफोर जों दिनै लकेसन दोनथ'सिगोन आरोना जों मोनाबायबो नै गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना जों आरोबाव भिडिअखौ जोबजासिम नायनानै बयनिसिम साबायखर चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होगोन आरोना आंनि चेनेलखौ दाबाव अननानै सापर्ट खालामगोन जों गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना बाय